Hello, गासैखौबो वेलकाम ओरै गासैखौबो बरायबाय आदा आलफ्रेड नों बादि सोर हाबावनोब्रा नोंबो दाना जि गोरों जाबाय जोंलाय बहाथो हाबावनो नों बिदि साब्रै साथाम गाहाम गोनदा गोनदि बाहागो लाबालाय मा जाबावनो सेंग्राफ्रा ओमफ्राय ना मावा रोनावनाय बायदि सान्दुं गोसायावहाय दोनावगासिनो दङ साला ब्लेक कब्रायाथ' माबादिब्रा बुस्थुआलाय साला आंबो बायनांसिगोन ब्लेक कब्राखौहाय अब्लासो खामानिया होसिगोन ओमफ्राय जोंहा बिदि बुंबा दुखु मोनजायो मालाय गोरोंफ्रा बुंबाबो दुखु मोनजाया आरो आं सानदोंबो आदा आलफ्रेडआ जोंनि BTC आवहाय मोजां गियान होसिगोन बादिखौ नुहुरदां थारमाने बिदि थाबासो सुइजारलेण्डआहाय साफा जायो ओरैनो साफा खाबो आरो बेनि सायाव जाहाथे एसे साफा जाबावो ओमफ्राय सोरबा एसे बुंबानो जि बदनाम मोनो मालाय ओमफ्राय सोरबा बुरजा बुंबाबो जेबो एख' बदनामखौनो मोना साला आसलथे बे बुस्थुआ मामार नंगौ सासे माबाया आइजोआ थिगखौनो बुंमारदों सोरबा कन्ट्रेक्टर सोरबा थिखादारा बर' आइजोखौ बा बर' सिख्लाखौहाय गाज्रि खालामो होननाया सैथो हौवाफोर गाज्रि खालामाब्ला सिख्लाफ्रा बा उन्दै हिनजावसाफ्रा गाज्रि जाया रांनि सायावहाय बयबो गोजावो रांनि जोङो गासिबो गोरिब दा आंबो रां मोनबा आंबो फानगोन बेबायदि मिथिबाय बै बुंनाया थिगखौनो बुंदों कन्ट्रेक्टर थिखादारफ्रा सोरबा मोजां सोरबा गाज्रि रां होबानो मोनोलै थोद एसे गिदिं होबानो बा शिलं देखायहैबानो माबा मोनसे जायगायाव लानानै थांबानो मोनलाबायोलै है एसे लोंहोबानो मोनोलै जाहोबा लोंहोबानो मोनोलै होनग्राबो दङ आरो बिदियाव थांग्राबो दङ ओंखायनो बुंदों साला दा आंबो दाना बुंफ्लांगारबायसो दाथ' बै माखासेफ्राथ' दुखु मोनसिगोन ना ओमफ्राय गोबां दङ इउटुबाव थाखा खामायग्रा फेसबुक पेजाव थाखा खामायग्रा बिथांमोना नाथाय मोजां लामाजोंहाय थांनायखौ दिनैसिम नुफेराखै आङो गासिबो खना खाथ्रा गोजा साला बे खना खाथ्रानि खेथ्रआवथ' जादोंब्रा गथ'नाया साला ओंखायनो आंबो सानो जाहाथे जों हौवाफ्रा थिग जाबानो हिनजावफ्रा थिग जायो आं माखौ होनदों थारमाने बै उन्दै गथ'फ्रा बायदिसिना बायलाय फानलाय खालामग्राफ्रा जाहाथे जाया होननानैसो बुंदों आङो आरो बे सोरनिबा न'खर सिफायनाय बे दानि बे हिनजावफोर फिसा लाइन
गहोखानायफ्रा फख'खानायफ्रा बिसोर मानो खारो सोरबा सोरबा हौवाफ्रा रं नाम्बार थांसै दाना बेजोंनो हिनजावफ्रा गोजावसै ओरैनो हिनजावबा थाखा फैसानि खस्थ' मोनखानायखा जानो हागौ फिसाया अना बा फिसानाव रां बिबाबो मोना ना देलायनो मोना ओरैनो टेनसनखा दाना बै हौवाया आवलायहरनोसै फैदो आंजोंनो फैदो मा दं गासिबो आं होजोबगोन ना सिंनिफ्राय बहन एरख' आं होजोबगोन सिन्था खालामनांगौ एख' गैया नै दाना बिदि बुंसै हौवाया दाना हौवायाथ' ना बोनखाबाय बोरसि गिदिरजोंहाय खानानै ना बोनखाबाय दानाथ' हिन्जावाथ' नुबायना बुस्थुखौ दाना गलिनोसै बानो सांखाब अरफ्लांसै बोरसियावहाय दानाथ' बोरसियाव अरबाय दाना ना बोनग्राया बागगासिनो बोनसै दाना खेबसेनो सहैसै बेंगालर दाना खेबसेनो सहैसै अफायबा खनायावहाय गोलैहैसै हाग्रायावहाय दाना न'खरनि मानसिया नायगोनसै ना मासेया जोंनाव एफा थांखो होननानै दाना सोरबासो बोनदों बुजिदों दा आं बुंनायखौ बुजियोब्ला मोजां अब्ला भिडिअखौ दोनथ'बाय इसिबां आंबो माबाबाय थाला एल'बाय थाला बांद्राय माबायोब्ला बै माखासे नुग्राफ्रा एसे बा बुंजाग्रा बिथांमोना गोसोखौ एसे खना खायथ्रा एंगेलजों बोरैबा हामजाया मोनो बेनि थाखायनो आङो इसिबां बुंथ'ला जाखिनि बुंनांगौ बुंबाय दा आदा आलफ्रेडआ सिगाङावहाय पाब्लिकफोरजों बयजोंबो मोजां मोनजायोमोन बिसोरा दा बे साला वाटारमेलना मा खालामखो साला ओमफ्राय बे ब्लेक कब्राया मा खालामखो साला आरो बिनि सायावहाय अबाहाय लंथं थायो अबाहाय लंथं नङै थायो अबाहाय वाटारमेलना कम्पानिया गिदिर बेखौबो होयो एसेयाथ' दुखु मोनखागोन ना ओरैनो नोङै मिथिखाथारगौ आदा आलफ्रेड जोंनि बे बर' समाजनि सुबुं माहारिफ्रा एसे बुजिनाया खमखा होननानै नोंबो बुंखायोखामोन सिगाङावबो दा जामारबायना आंनाबो खमखा बुजिनायानो ओंखायनो आं दा होमारबायना बिराद जारलालै जोंनि बर'फोरना सालाम बिराद खम थारमाने बुंला दे मालाबा बुंसै दे मोजां मोनदोंबा नुफ्लांदोंब्ला साबसक्राइब खालामना गालांलाबायदोलै एसे बाथारबाय आङो